आरोबाव जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि गिख्रंथाव गाग्लोबनाय जम्मू काश्मीराव उदखारिफ्रा फिन रौनिया हान्जानि गारिखौ गाग्लोबदों। उदखारिफोरनि गाग्लोबनायाव सानै रौनिया जवानजों लोगोसे सानै नोगोरारिफोरनि जिउ खहा। नंगौ, थांनाय बृहस्पतिबारखालि जम्मू काश्मीरनि बारामुल्ला जिल्लानि लाइन अफ कन्ट्रलनिफ्राय 5 किल'मिटार गोजानाव थानाय बटपात्रीनि साखाथियाव उदखारिफ्रा हरखाब रौनिया हान्जानि गारिखौ गाग्लोबदों। आरो बे उदखारिफोरनि गाग्लोबनायावनो सानै रौनियाजों लोगोसे सानै नोगोरारिफ्रा जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला राष्ट्रीय राइफल्स इउनिटनि जवानफ्रा नोगोरारि पर्टारफोरखौ लानानै मोनसे कनभयआ आफराबाद रेन्जनि नागिन पस्टसिम थांगासिनो दंमोन। बे समावनो हरखाब उदखारिफ्रा 5 किल'मिटार गोजाननिफ्राय बटपात्रीआव गंनै रौनिया हान्जानि गारिखौ गुलि गावदोंमोन। दुखुनांथाव बाथ्रा दि बे उदखारिफोरनि गुलि गावनायावनो सानै रौनियाजों लोगोसे सानै नोगोरारिफ्रा जिउ खहा जायो। मख'नो गोनांदि जम्मू काश्मीराव उदखारिफ्रा भारतारि रौनियाफोरनि सायाव गोख्रों नोजोर होदों। बेनिखायनो उदखारिफ्रा जम्मू काश्मीराव मोनसेनि उनाव मोनसे रौनिया हान्जाखौ गाग्लोबदों। गोजोनथाव खौरां, टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमआ नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमआ धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमआव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमआ बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।